अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों आंनि फिसाया गाज्रि खामजोबदों आयै फिसा सानै दं हिनजाव दं मजाथिगावआव सारअन्थाइ गावनायजों सासे जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मजाथिगावआव मैयानि 22 खालार बुधबारनि बेलासिनि 5:30 देबजित राभा 29 बोसोर बैसोनि न' खाथियावनो जुखामथिलियाव जुखाम रोगाबाय थानाय समाव अखा हायाखैब्लाबो एसेल' जोमैयावनो हरखाब अखा खोरोमनानै सारअन्थाइ गावनायजों गाव गाननाय पेन गस्लाजों लोगोसे देहायाबो खामनानै जायगायावनो जिउ गोमायो। आरो बे खाथियावनो सा 5 माइ गायबाय थानाय आइजोफोराबो सारअन्थाइ गावनायजों गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय कनिका राभाखौ मैयानो हरखाबै सोनाब बंग'नि सिलिगुरि हस्पिटालाव लांनाय जायो आरो साब्रैखौ सराइबिल सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै बुङो गामिनि सुबुंफ्रा। थैनाय देबजित राभानि बिमाया फोरमायदों दि देबजित राभाया हाबा जानानै बोसोरसे खावसेल' जादोंमोन। दायो बेहा बिसि गीतांजलि राभाजों लोगोसे गथ' 7 दाननि मार्टिन राभा थालांबाय आरो गावसोर बिमा बिफा। देबजित राभानि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय मैयानो क'क्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव लांदों। न'आव दासिमबो लाबोथ'वाखै होननानै फोरमायो। सानसेमानि जुखाम रोगादोंमोन बे माइ गायनायाव बिसोर सानै साब्रै माइ गायदोंमोन बे माइ गायनायावनो बे माइ गायनाय खाथियाव सफैनायजों आंनि फिसा अखा खोरोमनायजों गोलैनायजों जादों आंनि फिसाया गाज्रि खामजोबदों आयै फिसा सानै दं हिनजाव दङ फिसा गोरलै दङ हौवासा आयै जोंना बोराय बुरै नै मा खालामबावनो मानसिया गोथै देहाखौ बबेयाव लांनानै गसाइगावआव लांदों गसाइगावआव लांनानै दा क'क्राझाराव लांनांगौनो क'क्राझाराव लांनानै मा खालामहैयो बिसोरबो मा खालामहैयो आं मिथिया। साबसे दंमोन बे जाथाय जानाय जायगायाव? साबा माइ गायनाय मानसिफोरा साबा दङ। बे साबायाव साथाम मानसिया सासेया जखम दङ सानै मानसिया बिदिनो जखम जानानै दङ। आंनि फिसाला देबजित राभा राभाना दा न'खराव सोर सोर दंमोन? न'खराव बिमा बिफा दङ बिब' दङ बिहामजो दङ बिहामजोनि फिसाला गोरलै दङ। 7 मासल' जादों गथ'आ फिसाला। मैया आंनि नामा जाहैबाय तिरेन राभा। आं मैयानि घटनाखौनो आं खिन्थानो नागिरबाय। मैया घटनाया ओरैबायदि जादों बेलासि समावहाय बे समावथ' अखाबो हायाखैमोन सोरबा दुब्लियावहाय माइ गायदों खासिया माबादों नामा फुदों सोरबा जुखाम रोगादों बे जुखाम रोगानायावबो बाननानै फैदोंमोन। थिग बे समावनो बाव माइ गायनाय जायगायावनो जयेन जाबायना बेयावनो असे न'खरनि मानसि बेबो मोननैबो न'खरनि मानसिखा बिमाय बिबोनाय जालायलायो। बे समावनो माइ गायनाय समावनो मानसिया 6 जन ना बेसेबांबा दङमोन बे दुब्लियावनो। औ 6 जन ना? औ आंबो नुवाखै नालाय होमबाबो आं खोनानानै आं बेखौ खिन्थादों आरो। दाना बे समावनो बेलासि समावनो हठात जे माबोरै जे आरअन्थाइ गावखो जोंहाबो मिस्ट्रि मावदोंमोन बे गामियावनो मजाथि गामि। बे मावनाय समावनो मानसिफोरा एकदम हुलुस्थुल जाबाय मानसि गोग्लैबाय आरअन्थाइ गावबाय होननानै
बे समावनो सोरबा ओरैबो खारबाय नायबाय थांबाय दुब्लियावनो गोग्लैनाय नुहैबाय बे समावनो सासेया सिरियास बे देबजित होननाया ओमफ्राय बे सासे हिन्जावसायाबो बावनो गोग्लैनानै दङ हां गैया मा गैया सानैबो सिरियास जादों बे समावनो गामिनि मानसिफोरा थांनानै नायबाय मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरखौ एकदम नार्भास जाजोब्बाय बयबो दा मा राहा खालामनांगौ मा राहा खालामनाङा आन्दायबाय बयबो बे समावनो जोंहाबोथ' मा खालामनांगौ मा खालामनाङा जेबो रोङा मानसिफ्रा सोरबा ओरैबायदि माबा उफ्रि नांगौनो मा नांगौनो थुसि दामनांगौनो बेफोरखौ नागिरबाय बिदि नियम निथि दङ बिदिखौ खालामबा मानसिया थाङो बायदिसिना बुंबाय दा बेखौ खालामहैबाय होमबाबो सासेया सिरियास एकदम थैनाय बादिनो थैखाबायानो ओमफ्राय सासेया एसे हां मोनबोबाय आरो हिन्जावसाया ओमफ्राय सानै ना साथाम सासेया जखम दं बै गामि दरसेनि हिन्जावसा बियो दा जाय मानसिया थैदों बे न'खरावहा सोर थालांदों बे जाय मानसि थैदों बे न'खरावहाय बिफा दङ बिमा दङ ओमफ्राय फिसालाथ' बेनोखा ओमफ्राय बिहामजो दङ गथ' सासे दं ओमफ्राय बिनि माबा दङ बे बिथां थैनायनि गथ'आ बेसेबां बैसोनि बैसोआथ' 7 मास जाबाय होनदों 7 मास 7 मासल' औ गथ' सासेल'मोन नामा गथ' सासेल' दा बे जखम जानायफोरा बेसेबां बैसोनि आरो मा खालामोमोन बिसोरो बे थैनाया हिन्जावसाया सरकारनिफ्राय जोङो बेफोरखौ लुबैयो जेन' थैनाय मानसियाबो जेन' बिनि थाखाय राहा होयो मा मोननांगौ मा मोननाङा बे जाय दङ बेनोबोथ' डाक्टाराव लांदों दाना बर्थमान माबायाव कुचबिहाराव दङ होनदों बिनि थाखायबो थाखा फैसानि आंखाल जाहैबाय हथात थाखा फैसाफोराबो अबाव मोननो बिनि थाखाय एसे राहा लुबैयो आरो सरकारनिफ्राय